Hello everyone, welcome back to the Brahma vlog. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आरो मोजाङै थाबाय थागोन होननानै दिनैनि गोदान भिडिअ आरोबाव नोंथांमोनखौ खेबसेबाव बरायहरबावनाय थाबावबाय। नै थांनो ओंखारदों बासुगावआव सासे लोगोनि साइकेल लायनो नागिरदों। आवगायग्रोबाय आङो। माखासेफ्रा फैगासिनो दासो। साइकेल लाबाय। साइकेलजों साइकेल लायसै नङा होनलाय? साइकेलजों साइकेल लायसै। साइकेल थांसै दे बिदिब्ला थांगोदिनि नोंथांमोना नायलांबाय थादो आवगायग्रोनोसै थ' माबायदि साइकेल लाबोयो नायनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना दा नुगोन बासुगाव बारस'ग्रा लामाया नायलाय माबायदि जानानै दङ ओरैबायदि गाज्रिखा फिरफिलियाव सासे दङ दावखोग्रोबाय साइकेल मालिकआ साइकेल लाग्राया बेनो माबायदि साइकेल मोनबोयो थांगोरबासो मिथिसिगोन ओरैबायदि गाज्रि जाखाबाय लामाया खुरखाजोब्बाय दुगायानो लाजावा फिरफिला खालामनानै ओइ सार कोथाय যাবেন বাড়ি যাবেন বাসুগাव आया मालायनि माल लाबोनाय गाखोनो मोनबाय लामाया आयु हाजोसो माथो लामाया अयथासार आयौ lama kabawe mabla banagen jabai ayo sakel kagra ala mau deh kagra alda ini dong alda laga sakel kagra enggak tiba kan mau benda Korea lama ini udah sekali bab mau ayo hei cuman sini apa benar sampah moनसे sampah मोनबायानो sampah बारबाय आरो मोनबाय बांद्राय गोजान गैला नावाबा बेसेबांबा गोबाव नेनांगोन आं लामाया मोजां थान्दानो गरम बोथोराव कन्डिशना बे मोनसेनो खुरखाजोब्बाय कन्डिशना बेनि गाज्रि नङाबालाय बेरायनो मोनोमोन ओइ जा खारनाय मोनोब्रा साइकेलखौ आं सालायनायखौ sampah मोनबांबाय sampah दैयाबा बेसेबां गिदिर जाखो राननो हासिगौदां साइकेल सालायनायनि मजायानो बेलेग ना एक्सारसाइज गरमा बे मोनसे गोलोमजोब्बाय
एसे मोजांबावसो दोमैलुलुनो बांद्राय सान्दुं गैया ओंखायनो बांद्राय खस्थ' मोनाखै नङाबाथ' बांसिन गोलोमजोबगौमोन बासखौ थाङिया गोबाव जाखाबायमोन दिनै एसे बेरायना फैसै माबायदि जानानै थाखो माबायदि जानानै दङ नोंथांमोनहाबो एसे देखायनोसै थ' बिदिब्ला आगानसे दावखोबावनोसैलाय फाइनालि साम्फा मोनफैबाय नै दैया फैद' दालाङा दानो जानाय नङालै मेसेङावसो बानायगोन खोमा अयथासार मानसि जाना दं माथो नाव गाखोग्रा मानसिफ्रा नै अयथासारखा आयौ माथो ब्रिज दंलायबावसो नै ओंखारनांसै नामा दे नेनांगौसो जायगाखौथ' मोनफैबाय साम्फा ओमफ्राय जारलाया मोनसे नाव नेनांगौलाय बेसेबां गोबावजोंबा फैगोन नेदोलाय जारला ओरै गिदिंलांबाबो बेसेबांबा गोजान जायो नाव नेगारसै खैथायाव मोनो खै घन्टाबा लायो लांगारसिगोन अयथासार मानसि आरो दंबावो थांबावगोन साइकेल मानसि गारि नों थांफाग्रोदो नायदो आरो थिग गोदोबायबा गेजेराव फैबावबायसो अबेजों ए जारला अयथासार दंबावो नै फैफिननायखौसो नेनांसिगोन दाना खय घन्टाबा लागोन आधा घन्टा आरो बिसिनिफ्राय बारनांगौआनो बेसेबां गोबाव लायो थांगोरबाय नै no पीछे देखो पीछे तो देखो सालायजायोथ' बिना दैया माथो साफा जाबायलै मानसिफ्रा नायदो बाइक साइकेल मानसि एखे बुरजा जाखायो बिथिं दालां दंमोन दालाङा गैला बानाजों थांबाय आयौ माथो ओरैसो थाङो खनाजोंसो होलांबाय नै बेसेबां गोजानाव मोजां गिदिंलांसै एथ' गोदानखाय मेंनाय नङालै हा नुबाय नाव नेग्राफ्रा पजिसन दं गासिबो नाव नेग्राफोर फैगासिनो दङ गाखोनो मोनथारसै फैग्रोनोसै नावखौ बिदिनोसो होनांगौ ना मेसिनजों
फाइनालि गाखांबाय माने गाखोगासिनो दङ ओइ आस्ते आस्ते नाव गाखोनायाबो एसेल' खस्थ' नङाना नारा नाथाखानि अयथासार मानसि दं दाबो खस्थ' गोमो नों थांला ওই হা করাটা ওই হা করেই থাকলো সাইকেলটা ফট করে ঢুকান দাদা অয়থাসার মানसिफ्रा बाप এই সাইকেলকে খানিক ঠেলাও তো ঠেলাও এই ফেলে ওই ইগোটে তো ওই হাতি পারা ইগোটে না এই কি ইগোটে কি পাঁচ ফেলার পারখড়ে কোন bwkaonw তো হুকাই দিয়ে বসে থাকো नाव सालायनाया बेसेल' खस्थ' মানুষগুলো এক ফেলে হয় খালি सिगांथिं ना सिगांथिं ए बेलथायबायमोनलै एसेयावनो খালি এক ফেলে হয়ে আসো উচ্চ আর এক ফেলে হয়েছ मानसिफ्रा बारा जाबाय थेंगद गैलामोनलै बेलथायबायमोन एसेयावनो मानूबो बेसे होसे नाखि हैं मानू बेसे होसे लर बेसे होसे ना गैलामोनलै बेलथायथारबायमोन खुनुरुखुम सहैबानो जाबाय दे औ माथो नाव गंसेयाव बुरजा मानसि खुनुरुखुम बारखांग'नो हाबबाय गिलुं एखे बेलथायहांखा दावखोलांबावसै ससे समबानो मोनबाय थांगोरनि नोंथांमोना नायलांबाय थादो मेंबायलै माबायदि मोना बेलथायहाङो साइकेलाबो एसेल' गिदिर नामा साइकेल लाग्राया साइकेल गोब्रांगासिनो लामानिफ्राय नै जाला आरो साइकेल लाबोनो थावाबो जि बारायबाय गारि सालायनो हाला उफाय गैया
जानाय नंला मोनबायानो बासुगाव आरो 200 मिटार लामायाबो माथो ओइ थांगोनबो खय मिटार दंबावो 100 मिटार गैला मोनबायानो डाइरेक्ट सिदाखाना साइकेलनियालाय साइकेल श'रुम बाजार श'रुम साइकेल श'रुम मोनबायानो